दायो नै बेवहाय ओरैबायदि नैबे चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बेंटल बे बाजार ओरैहाय टार्निंआवहाय सानजानि टार्निंआवहाय बेबायदि केक ओमफ्राय बार्थडे केक बेबायदि जेनेरेल केक बेफोरबायदि मोननाय जायो आरोखि बेलायनि माखौ फसायो फैनानैहाय चइस खालामनानैहाय जानो हागोन आरो बेलायनि गोबां बेबायदि सिटफोर दङ नै जिरायनानैहाय जानो थाखाय बेखौनो नायनो ओरैबायदि एराउन्ड मा जागोन नै नानियाबो जाबायानो बेलाय केक जानो लुबैनानैनो एखेबारे लिंबोथारखादों आरो बेलायनि माबायदि मोनदों मोनजानानै सान्थि मोनदों नै जागासिनो दङ बेखौ जानो बेखौ लिंबोबाय आरो बेवहाय मा मोनजायो मा मोनजाया टेस्टि मोनजायो होननानैहाय बुंदों आंनिया मेम'रिज नट दा टेस्टि Why mama mana? Oh, gacan cake, bakery item, apa fast food, chowmin, momo, sandwich, apa chicken biryani. Birthday cake pun mana? Birthday cake, wedding cake. Birthday cake nya besok ini mana? Birthday cake nya neng varieties dong, flavor alada, flavor alada. Sari action fresh lah, vanilla, bukan coklat dong, chocolate dong. Kacang alada fresh. Sah itu mana ya? Sah, kopi. Chowmin, momo, burger, sandwich, pizza, omelette itu बानायजोबनो नै नोंथांमोन फैनानै नैहाय बेंटल बाजार ओरै सानजा ओरैहाय टार्निंआवहाय बेबायदि गोबां बेबायदि जाग्रा मुवाफोर बानायनाय जायो आरो ओमफ्राय बार्थडे केक मोनो दै बथल मोननानै ओमफ्राय नै जुइसफोर मोनो ओमफ्राय नै जे मारियो चकलेट डोनाट बे चकलेटजोंबो न'आव बानायो गाइखेर दाखाजों बानायजोबनाय न'आ आंनि मोनसे न'आनो ओरै खानिपुर ने गोजौआवहाय बेकारि लिरनाय दङ बेकारि एन्ड कनफेक्सनारि बेवहाय लिरनाय दङ आरोखि नोंथांमोना बेबायदिनो चइस खालामनानैहाय अर्डार खालामनानैहाय लांफैनो हागोन बेबायदि आरोखि ओमफ्राय बेजों जाहैबाय माने खानिपुराजों थांबाय आरोखि बे लामाया खानिपुराजों थांबाय दायो नै माने गारिफ्रा फैगासिनो दं मोनाबायबो एसे लाइट होनानै सालायदों ओरै जाहैबाय माने खोला जाहैबाय आरोखि ओरैहाय ओरै जाहैबाय खोला ओरैजों जाहैबाय माने सोनाब जाहैबाय आरोखि ओरै खाथियावहायनो बिदिनो माने साइनबर्ड दङ बेकारि एन्ड कनफेक्सनारि